बाक्सा जिल्लानि हुजुवा केसि फरायसालिमानि गेलेग्रा फोथाराव सानथामनि हाबाफारिजों जानाय दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद आरो ब्रह्म धोरोम फोसावदिं आफादनि खुंगा 47थि बोसोरारि जथुम्मानि दिनै थामथि सान एबा जोबथा सान। गाजा गोमजायै खुंनाय दिनैनि जोबथा साननि हाबाफारि बायदियै खोन्दो जयै जयग'खौ फुङावनो होनाय जायो आरो धोरोम सान्थौ बिजिरनायाबो जालाङो। गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ धोरोम गुरु नङा। बिथांखौ जों जुदि धोरोम गुरुआवनो कनफाइन खालामोब्ला बेयो गोरोन्थि जागोन। मानो होननानै बुङोब्ला गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ रांखान्थि, राजखान्थि, समाजखान्थि, सोलोंथाइ, हारिमु बिथांमोननि अनगायैबो बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी, बिकेडब्लिउएससिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी, बिकेडब्लिउएससिनि इएम, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर', एबसुनि आफादगिरि दिपेन बर', बिटिसिनि बुंथिगिरि कातिराम बर', माखासे एमएलए, बिटिसिनि इएम, एमसिएलए, गोबां मानगोनां सुबुंफोर आरो ब्रह्म धोरोम सिबियारि बिथांमोना बाहागो लायो। धोरोमनि बाथ्राखौनो लानानै जोंनि बर'नि गेजेराव समाजखान्थि, नखरखान्थि आरो हाबा हुखा बेफोरबायदि खुंनायाव बर'फोरनि खान्थिखौ नुनानै गुबुन हारिफ्रा मुगैदोंमोन। मुगैनायावनो थाबथायाखै। मुगैजानानै बर'फोरा खायफा सेल्फिश बर'फ्रा, आं सेल्फिशखौनो बुंगोन आङो, गावनि सिनायथिखौ दोनखुमानानै गुबुन हारिजों थांदों, गावनि रावखौ सोलायदों, गावनि धोरोमखौ सोलायदों, गावनि आइडेन्टिटिखौ सोलायनानै गुबुन धोरोम लादों, गुबुनाव बारस्लायलांदों। ओरैबायदि मोनसे अलखद सम जाबायमोन। दा गुरुदेबआ मा मावनो, बोरै राहाजों बर'फोरनि जि आइडेन्टिटि बेखौ बोरै होबथानो, बे समाव बिथाङा मोनसे बिजाब मोनदोंमोन, धोरोमारि बिजाब सारनित्य क्रिया। दा सारनित्य क्रियाखौ फरायनानै बिथाङा मिथिबाय जे धोरोमखौ फोसावनायनि गेजेरजों खामानि मावलांनो हागोन। धोरोमखौ फोसावबाय, फोसावनानै जाय बर'फ्रा जेराव दंमोन, बाथौआवनो दंमोन, बाथौआवनो खायफा थाबाय, कनभार्ट जायाखिसै, आरो बिनिफ्राय गोबां बर'फोरखौ ब्रह्म धर्मआव दीक्षा होबाय। स्पिरिचुवेल गियानखौ गोबां बर'फ्रानो सोलोंबाय। बेनिफ्राय गुरुदेबनि खामानि मावनाया बेयावनो कनफाइन जायाखै। बर'नि जि रांखान्थि हालोद जोबोरै दुरबलमोन, गोरिबमोन बर'फ्रा। दा बेनिखायनो बर'फोरखौ रांखान्थियाव बोरै मोजां खालामनो हागोन, बेनि थाखाय ब्रह्म कम्पानि खुलिदों आरो ब्रह्म बर्ड। जों दिनै बर' माहारियाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ दिनै ब्रह्म धोरोमखौ गायसननानै फोसावलांबाय, फेहेरलांबाय आरो हारिखौ मोनसे फोसाबस्रांनाय आरो गोख्रों मोनसे हारि दानायनि जिथु लामा दिन्थिलांबाय, बेखौ जोङो बावनानै थांजाया। दा दिनै गुरुदेव कालीचरण ब्रह्मखौ जों मानो गुरुदेब होननांदों? बाथ्राया जाहैबाय मा, बिथाङानो जोंनि लामा दिन्थिगिरि। जों दिनै जे समाव दुलाराय भारत हादरा ब्रिटिशफोरनि आन्दाराव एबा सिङाव जोङो सासन जानानै दङमोन, बे समाव फ्रिडम मुभमेन्ट सोलिगासिनो दंमोन। बे समाव गुरुदेबाबो बर' हारिनि थाखाय नारा नाथा नाजादोंमोन। बिथाङा बर' हारिखौ बिराद मोजां मोनोमोन आरो बेनि थाखायनो बर' हारिनि जिथु गोग्लैसोनाय, बेखौ लानानै बिथाङा गाबखांबाय थायोमोन। दा बेनि जाहोनखौ, बेनि रुटखौ, बेनि कजेसफोरखौ नागिरनानैनो बिथाङा दिनै धोरोमनि लामाखौ लादों। नि गेजेरजों बर'आ ट्राइबेल लिग दानायनि उनावहाय आसाम गभर्नमेन्ट मोनसे ब्रिटिश गभर्नमेन्टनि सोलिबाय थानाय समावनो बेयो रुपनाथ ब्रह्मखौ गुरुदेबनि बोसोनाव बेयाव बिजाथि दैखांनानै गुरुदेब कालीचरणनि बोसोनावनो रुपनाथ ब्रह्मआ खमैब्लाबो 27 बोसोर मिनिस्टार जानानै बर'खौ सिबिलांनो हादों। आरो बेबायदिनो बर'खौ मुगैजानाय, नासयजानाय, सोबख'जानाय, माखासे मुगैजानायनिफ्राय सै लैलि खालामजानायनिफ्राय मोनसे बर'खौ गेरेमसा हारि हिसाबै गायसननो हादों। बे गुरुदेबनि नाजानायावनो बेबायदिनो साइमन कमिसननो मेम'रेन्डाम होनायनि गेजेरजों बर' हारिखौ मोजाङै मोनसे रायजो जानायनि मोनसे बिथा प्लेटफर्म हिसाबै दानानै गालांनो हादों। आरो बेबायदिनो साइमन कमिसननि गेजेरजोंनो जोंनि बे ओनसोलाव माखासे 33
ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ बे ट्राइबेल लिगनि गेजेरजोंनो मोनफुंनो हादों होननानै जोङो दा मोनथिनानै मोन्दों। बेबायदिनो बे जथुम्मानि गेजेरजों जों माखासे मोनथियै खोथाफोरखौ जों मिथिनो हादों होननानै जों सानदों।